नैबे जोंहानि भुमिका बर' आरो इयो पुजा बर'। जोंहानि नैबे आगैनि आब' आरो जोंहा मेथाइसो खनबाय। औवा सिङावसो जिरायना दङ जों। दे आब'आ हाय होनहरलाय। हाय होनलाय। खोना हाय। दे रायलायहर सना रायलायहर। हेल' नट नै हेल' होनो दे। आगैया नै हाय फ्रेन्ड्स दिनैनि भिडिअनि गेजेरजों जों देखायनो लादों माने गरम दिन नालाय जों माने औवा सिङावसो जिरायना दं आरोखि। नैयो जोंहानि सना भुमिका बर' आरो जोंहानि भुमिका बर'नि लोगो पुजा बसुमतारी देलायदों आरो माइनाव पाउडारजों देलायदों काजोल फोनांदों नागिरगासिनो दं आरो जोंहानि माइनावजों देलायनो काजोल फोनदो एबार। Tarik hatikan ku udah mari. Gila kurimu gila. Aray, patah bani. Kuling juga tayo. Ayo. Sa akin naman siya. Pala ko tan bil tayo na rong bale.